हामबाय जों ससियेल मिडिया टीम दङ जों दिनै प्रेस मिट खालामनानै नंगौ मारै हा दिनै 26 तारिखाव कायसा नन पलिटिकल भाबे जों जे सिनि पास खयरफोर साइटता बिसिनि बर जतला थामजाके मिलै कायसा नन पलिटिकल अर्गानाइजेशन खालामजा अर्गानाइजेशन उद्देश्य मोनसे सिनि 2022 सालाव जे नोटिफिकेशन के कगमानि सिनि उलागारतला ब्लक नि जे साइटता बिसि बेलबारि ब्लक थानाय आमाके सिनि सारा तिरब्रो 33 बिसि दङ गाबोन बे सिनि साइटता खाबजाबो जों 4 बोसोर नायखा 2022 नि सिनि जों जत्त अफिसियेल आसुबायका ब्लक नि बिडि एকক साका एसडीएम एকক साका कागज बरुखा डीएम थांका डायरेक्टर बै मालायखा मिनिस्टार मालायनि थांमाने जोंनो मालायनि सुजुग गोलैया आवन बागै जों दिनै रास्ता लामा ब्लक खानि बागै जों बाद दंखा माने जे जों सरकारि भाबे जे कागज कगमानि 22 साल नि के चेचांरा को गया जों साइटता बोसोर बुसुक अफिसियेल आसुखना आगुनि परे फानो जों बिनि कोनो फल मायानि बागै खालि थांगाके ऊपर महल न सिंगि ऊपर महल बाजार वा हायर मां आ ऊपर महल बाय कक सानि हने जों 26 तारिखाव कायसा रोड ब्लक खालामनाय सिनि आसाम आगारतला रोड मादाव सिनि समरगो दङ फुंनि 6 सिनि या 5टा जरा सारि 5टा जरा सिम टाइम गोजा आवन बिसिङाव जुदि हाई लेभेल जे हमनानै राव फाइ समय कक सागाबा जों रसानाय हायाके सिनावबो जे फायासाक जों जय दङाय आमाहिनि जों बतन टारगेट आलायखा कारण अब आनि नि साफुनि मेरया अ जागा सिनि भबिष्यत दंगन सिनि ताइ कायसा पयेन हंगांखाय एसटी सार्टिफिकेट तो सही दंखा विलेज काउंसिल और पीआरसी को सही दंखा ग्राम पंचायत हंगे खरकसा बरनि कागज दुई रकम बाकी एंनाय आबनो तुइबो सोंमांला सुलायो सिनि जोंजाल कायसाया अरम कहे जोंजाल खाले जोंजाल मां दंखा आबरं लाइसुमां आबन तुइबो सों कस्त मालायजा कोनो सरा हामाया सिनि रेवेन्यू सार्केल सेटलां थाका गलाया तमय रानी बाबर अमायके अस्ते सिनो सब दिक থেকে বিপ্রায় খাইতাম আবন বারে সিনাই নাইকা জলদিকে লাইসুই নাইকা বনল সাই নাইকা ইয়া বনল সাই নাইকা ইয়া গায় সিনি অজে পাস করিপুরিন চাইতে বেশি রাধামোহনপুর পশ্চিম রাধামোহনপুর বর্ধমান ঠাকুর তাই দুপসরা বেশি অ চাইতে বেশিনি বড় যতন কক সালাইনি বিসিংদে সিংবাও কাশা নন পলিটিক্যাল অর্গানাইজেশন খাইপো সিংহ ফাইনা খাইনাय मुबान सुলাই जों 26 तारिखआव ठीक थे जों टारगेट नाखा सिनि जत जागान कागज रजाक एसपी नो रजाक एसडीपीओ नो रजाक जत थाना रजाक एसडीएम नो रजाक जों जतन नलेज रजाक जों 26 तारिखआव रोड ब्लक खान खासिनाय आबादत तो जों सावजानि टारगेट नाखा जुदि आबानि परिस्थिति कोनो इया हांखाय जों अनिर्दिष्ट कालेर जन्म जों एसा आसुलायनाय তখন जों खाना 26 तारिखआव जों सावसा आसुबि नाले गनाय एसडीएम भाई जों तिरिबो मीटिंग लायखा एसडीएम का सावमा कलाई साजासे आबां खायरनो नरं आबनो रसायनारि आमारनो साव अंग साका डीएम एকক सालायनानै साव एडीएम एকক सालायनानै साव जों बनो परिष्कार साका आबरो सिनि कोसाम सोंलायसिन फाजा डीएम साबो सायरगा डाइरेक्ट अमो बो चिति रहका सिनि बुसकागनो चिति रहका आ चितिनो जों डाइरेक्ट ऑफिस थाङै बिनि रहमने आबनो मांखा हेबनो कोनो काज खाजियो जे जागा डीएम एকক जखनाय आंखाय एसडीएम एকক नाव होननाय आं मने खाया आबन बनो जों स्ट्रंग डिसिजन लाखा जों 26 तारिखआव जों खासिनाय हामबाय मुदुखेरका 2022 जेफ्रो सिनियाव नोटिफिकेशन ककरो सिनि साइटता बिसिनि जत जागानो नेट सेभिं माने उलागारतलन जागाव बेलबारि ब्लक नो काई दंखा 3-4 मास मतो जों मने खायका नेट तो से काखा हंखाय अवश्य इमप्लीमेंट गंनाय दथिनो किंतु आबन परे जों खतम नेट गता एसे तकनि थांगतान फाइबा उलागारतला ब्लक नो ब्लक बेलबारि ब्लक जाय काई दंमनि अ बेलबारि ब्लक नुक जलिया उलागारतला ब्लक नुक जा गे जों साइमन काबो सोंनाय किसु सिटिं रो खाय दंखा आं बागै सिनि ताइ कोनो पट करै सिनि लामा एकमात्र रोड ब्लक आबन माध्यमे जों आंदोलन माध्यमे जों तुबसिना हासि बेताइ कासे को मरं सोंमानो
tangi adino office bondon dino norong ma khaike ani tong sungo जों खरकसा सुनागरिक हिसाबै जों बुजियो जे रुट ब्लक खायके माने अफिस आदालत स्कुल कलेज फरायनाय दंनिबो बेगा दं दा जों वानसुका जेहेतु जों खरकसा सुनागरिक हिसाबै जों आबरनो चिन्ता खायके आमदि थायके गभर्नमेन्ट रेभिनिउ नि मेरार दङ साख्रि खायनायनि बिनिबो सुकस नि मेरार दङ स्कुल कलेज फरायनायनिबो मेगार मेटार दङ होनबा जों वानसुका बन्दन दिनो खायनो जों अबनो सक्सेस खायनो है जों वानसुलाय जों जों आदिनो सालसा खायनो जोंथ' কোনো आंदोलन तो वाशेबे मानो बा वानी मानो को गया कोनो समय वाशेबे माने थां मानो नांखो तो काम को जिन माय आंखो जे माय आसा सुनाखो जे माय आसा सुन खाय तो माय आबाग सुन बखालाक जा आम बागे इनके सुन लोगो जा अस्ते अस्ते दिनै बिसिनो ग्राम पन्चायत स्रामै सकाक प्लां थामन सुनोबो दिनै बिश्रामगन्जन सुनलुबि दङ बिश्रामगन्जन प्लां थांगा दिनै प्लां थांमानि परे कुन खायजे मानसि सरकार भाবে जे प्लां थांमानि বিভিন্ন आंदोलन परे खनो गरं ताखनो आबनो फिरक तु मायाखो गसं जे नाय नै माने नगसिन अस्ते अस्ते रेवेन्यू सार्कल प्लां दङ बिआरसीओ जे जागो विलेज काउंसिल दङ जागासे ग्राम पन्चायत खायमान हुंगाय सुनोखो ताम प्लां या दं ताम गेरेज दं आबन बागे सिन सागो जों अलरेडी वानसु पाइका देराया सिनिनो थामुगनानै दिगि माथालायनि सुन आंति नि सिनि जतो साइते बिसिन बर एकदम माने बखा थनियो जों टारगेट नाला जा खासि खायनाय माने खायनाय जों ब्लक बतुनाय सिनि जे बुल खाय दंमोनि ब्लक नि बे जेनि नि पीआरसी रगो आ पीआरसी नामो जों खायनाय आंदोलन मादि मादि जोंथ' जों गेम बाय माला जा ऑफिशियल भाবে जों जतन माला जा डायरेक्टर भाবে माला जा डायरेक्टर न सिंगा का सा बरं सा हाई लेवल ऑर्डर रखांकाय जों तिनिने रहर रिमानो जों जतन उके सेटअप खाजा खंच শুধু একটা বাটন সেট কাंका কম্পিউটার নি আম যত ননবো উকে থানায় হাইপনো जों हाई ऑर्डर থেকে हाई अथॉरिटी থেকে जों ऑर्डर रियान बागै जों अ सामनो खायनिया अ हाई अथॉरिटी साबो बो फाइ जों बाय मालाया सा जों सिना आंदोलन न रसाया मा सानाय जे जों नबो थिखारनाय साबना जों सहजे मानिगला आमनि बागै इनके जे कोनो सामनि कासे टाइम दङ 7 दिन बिसिं दा खायरनो ह ना 8 दिन बिसिं अकक जों पाइनाय आबने बिसिङाव खायरनाय सागरो जों मारो सानाय आर जुदि आ दिननि पाइ ताइ 2-3 दिन परे फानो जुदि न खायां दहा जों तेसा आंदोलन मा आंखा सिनि थाइ हंगो तो एकमात्र आसाम आगारतला रोड सुंथे कुल जाका सकला आसाम आगारतला रोड सिनि ता मादाव नि सिनजागो आरो कायसा गैयां खुमलुंग हाबे माने राधानगर पे 10 सामते खेलामो तंगो आरो बन्द दंनाय तिनि प्रेस मीट हके सिनि तो जेहेतु नन पलिटिकल बा अजागनि जे বিভিন্ন সংগঠন তুই তমানি বড় বার জামান যা सा कुफुर कर्म जे तंगमनि जत जरगनि लिडार्स न अर तंग अर तो जेहेतु नन पलिटिकल आम कोनो पार्टी बाय करै বিভিন্ন पार्टी नि बरं तंग तांगे इनके बरं सेमनो जों पार्टी आलादा खायफानो जों जुदि कागै थांगा के नर सिं थांला सुनु थानाय आमाहिनि वानसुबि बरं सिलगि फायो आर जेहेतु निजिनि सार्भाइभेल मेटार दङ र आं तो जत बरं किसम जे लेखा पढ़ा खाजा निजिनि सार्भाइभेल जत सेमनो भविष्यते जुदि न कागै थांगा जेनारेल अखर थांगा एडिसि एरिया नि आब्रके तो जेनि नि आलादा पार्टी नि बरं मासमनि आरो तो पार्टी कालार बाय थांला जात पात बाय थांला जे आउटाय कालायमनि जे एरिया खबजा ओ एरिया ना सगैनि हासि आं बगे आबन থেকে মুক্তি माना बाबै ओ जगह निनि राजनीति उर्दे निनि जाति धर्म वर्ण निनि बिसे आबन उर्दे जों खायनो ओ सामनो जों सेंलायचा कमेडी खाजा दसिनि अलरेडी कमेडी खाजा सिनि साइते बिसिनि सिनि लिस्ट बतंग दङ ओ लिस्ट प्रेसिडेंट सेक्रेटारि सिन जतन चंदा दङ जोंनो कागज रि हरनो जों दा बुमु कासे गाय साफाके लगै थानाय आरो लगै सिन नि दङ yang दङ yang दङ yang दङ सिनि कमिटिनि प्रेसिडेंट के सिनि आङो
150 গ্রাম Yes, sir. যে যত জংজাক সিংনং জাস্ট কাগজ রি হনাই হয়েছে ওরা কাগজ করবে না Ini dia kalau presiden ini dengan kata bahasa kan sinau Pilano sini media kisi sono hambai tam malai nong bising tinggal sang saklainya nayo sang kainai 26 tariko salsa road block khalainya Assam Agartala road Madav aboni karon hangai sang abo kisisa unflui naike nugago abo IPM di nijora 2017 di simin abo jeng kainani बेलबारि ब्लकआव जों सिनाराव 4टा बिसि दङ राधामोहनपुर पश्चिम राधामोहनपुर बदमा ठाकुर ओइ दसरा ओ 4टा बिसि न जों बेलबारि ब्लकआव इनक्लुड खालामनो हानाय जों एप्लाइ खालामनो यागोल जे समायाव जोंनि डेपुटी सीएम जिष्णु सार दंपुरु आफ्रो एप्लाइ खालामनो यागोल बसाका नाय नंना महनै बरफ साग्लाय मन करे ठीक 6 मास नि बिसिङाव आबो नोटिफिकेशन नखर का 2022 नगे ओ कागज पत्र बेबंनो ओ केंखा इनके जों अलरेडी दंथलाय बपायलायखा जे जों बेलबारि ब्लकआव थांखा होननाय आमनिया गलत ताम नगजाखा जत ब्लक तंनायराव बेबंनो नोटिफिकेशन बरफ कागज पत्र मानबायखा बेलबारिबो मानखा ओ लागोदाव मान हाइपेनो ताम खाबो जस्ट बारकोड रह जायगायाव माने आबो ऊपर महल नि कैसा परमिशन नांगौ होननाय हिंतानिव जों एसडीएम बाय मालायका डीएम बाय मालायका पंचायत सेक्रेटारि एको पंचायत डाइरेक्टर जत बाय मालायमोन यागलो जों साइमानगा आबो हाई कमन बा ऊपर महल नि कैसा अर्डार नांगौ होनतानि ओ ऊपर महल साबंखा आबोजों नायनानै बागैनो साबो सिनाव मनो कासय दं आमनो नायथुनानै बागैनो जों अरसिना अर 4टा बिसिनि माने सोशल वर्कार पलिटिकल र जत मिले होइनो जों फाइनाल 26 तारिखआव रोड ब्लक खालायनानै बागै मा सालसा जों कयला खायगोनाय आमनि यागोल जुदि नंया गायसों आबो सिनि जत समाजनि बर' रावै कक सालायनाय ताइसा नांखा गायसों ताइ साप्ता नांखा साप्ता फान खालायनाय आमो हाय कैसा टारगेट ए 6 to 5 आसम सारिंग पास आसम हामबाय एक बेहतरीन करियर सिर्फ ख्वाब देखने से नहीं, एक सही कॉलेज चुनने से शुरू होता है। वेलकम टू विनायका इंस्टीट्यूट ऑफ हेल्थ साइंसेज अगरतला, affiliated to Tripura University, approved by Government of Tripura, Department of Health and Family Welfare, Tripura Nursing Council and Tripura State Allied and Healthcare Council. Choose from BSc Nursing, GNM, BMLT or BMRIT. Admissions open for 2026-27. Address Airport Road, Nutan Nagar, Agartala. Join Vinayaka Institute of Health Sciences, where future healthcare professionals begin their journey.